तामुलपुर जिला लाइमोन गांखंनि बानजायनायाव तामुलपुर इंटर डिस्ट्रिक्ट भलिबल कम्पिटिशन खुंदों। मिरु UPPL लाइमोन गांखंनि बिथोन लेखा लाइमोनफोरखौ थुलुंगा होनाय थांखिजों तामुलपुर जिला लाइमोन गांखंनि बानजायनायाव तामुलपुर मथंगाफुरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव तामुलपुर जिलानि सिङाव थानाय मोनबा बियाबफोरखौ लानानै बुलुर बादायलायनाय खुंदों। तामुलपुर जिलानि सिङाव थानाय गयबारि बियाब, गरेश्वर बियाब, सुक्लाय सेरफां बियाब, नाग्रिजुलि बियाब आरो दरंगाजुलि बियाबफोरखौ लानानै बुलुर बादायलायनाय हाबाफारि लादों। तामुलपुर जिल्ला इउथनि बानजायनायाव इंटर ब्लक भलिबल दिनै नै गयबारि समस्थियाव थानाय मथंगाफुरि पार्कनि फ्रन्टआव जि गेलेग्रा फोथार बेवहाय लानाय जादों आरो बेवहाय जोंना सेन्ट्रेल इउथ UPPL नि बिथोन बायदियै दिनै तामुलपुर जिल्ला इउथनि बानजायनायाव दिनै बे भलिबल बादायलायनायखौ लादों। बे हाबाफारि बायदियै दिनै फुंनि हाबाफारियाव सेथि हाबाफारियाव जोंना फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंमोन आरो बेबायदियानो बुलुरनि जि फ्लेग बे फ्लेगखौ दिनै बिरहोनाय जायो आरो स्मृति तर्पण बे हाबाफारियाव जोबनानै थांबाय। बेनि उनाव दा नैबेयाव गिबि जि भलिबल बेवहाय गरेश्वर ब्लक इउथ UPPL टीम बनाम गयबारि ब्लक UPPL इउथनि गेजेराव दिनै भलिबल बादायलायनाया दिनै जागायजेनदों आरो बेवहाय जोंना तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव मोनबा समस्ति गोग्लैयो। बे मोनबा समस्तिनिफ्राय फैनानै दिनै गेलेगिरिफोरा बेवहाय गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। बेखायनो जों गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोबा दिनै जोंनि BTR सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे इउथ अर्थात लाइमोनफोरनि थाखाय जि माने मोनसे फरायनायजों लोगोसे खेला धुलायावबो बिथाङा गोबां मोनसे जौगाहोनायनि थाखाय बिथाङा हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनदों आरो बेबायदिनो थांनाय जि जोंहा ISPL खेला जानानै थांबाय नर्थ इस्टआव जोंना जि 6टा काउन्सिल दंमोन बेनि गेजेराव जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव ISPL फुटबल बादायलायनाय जोबनानै थांबाय। बेनि उनाव जोंना इन्टारनेशनेल सन्तोष ट्रफि जि फुटबल बे फुटबल बादायलायनाय जि हाबाफारि बेबो क'क्राझाराव जानानै थांबाय आरो बेबायदिनो जोंनि तामुलपुराव एसियान जे ख'ख' खेला बेबो जानो थांगासिनो दं आरो बियो जोंनि मानाव गेदेर BTR नि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायावनो दिनै जोंनि जि माने खेलानि बिथिङाव बेफोर माबाया खामानिया जानो थांगासिनो दङ आरो बेखायनो जोङो बिथांखौ जोङो जोंनि इउथ हिसाबै बिथांखौ जोङो जोंनि गोसोनिफ्राय गोजोननाय बावहरबाय। तामुलपुर जिला যুৱ শাখাৰ তৰফৰ পৰা আমি দিনজোৰা কাৰ্যক্ৰমণিকাৰে আমি ভলিবল কম্পিটিশ্যন ইণ্টাৰ ব্লক ভলিবল কম্পিটিশ্যন আমি আয়োজন কৰিছোঁ। এইটো আমাৰ কেন্দ্ৰীয় UPPL যুৱ শাখাৰ তৰফৰ পৰা আমালৈ প্ৰতিখন জিলালৈ এটা আহ্বান আছিল যে প্ৰতিখন জিলাতে প্ৰতিটো ব্লকতে আমাৰ ভলিবল কম্পিটিশ্যন অনুষ্ঠিত কৰিব লাগে। ইয়াৰ কাৰণটো হ'ল কি আমাৰ বৰ্তমান সময়ত UPPL দল আৰু UPPL দলৰ চৰকাৰে আমাৰ BTRত তথা তামুলপুৰত বিশেষভাৱে খেল ক্ৰীড়া জগতখনক উন্নত কৰাৰ বাবে আৰু মেইনলি আমাৰ এডুকেশ্যন শিক্ষাটো উন্নত কৰাৰ বাবে আমাৰ BTR প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বত UPPL চৰকাৰে অধিক গুৰুত্ব আৰোপ কৰা হৈছে ক্ৰীড়া আৰু শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত। সেয়ে আমি আমাৰ তামুলপুৰৰ জিলাৰ যিখিনি আমাৰ উঠি অহা নৱপ্ৰজন্ম যিখিনি যুৱক এই যুৱকখিনিক আমি শাৰীৰিকভাৱে সুস্থ কৰি তোলা আৰু নেশ্যনেল লেভেলত আমি খেলিব পৰাকৈ আমি যাতে ইয়াৰ পৰা আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীক আমি আগুৱাই নিব পাৰোঁ সেই প্ৰচেষ্টা আমি হাতত ৰাখি তামুলপুৰ জিলা UPPL বিভিন্ন সময়ত বিভিন্ন ক্ৰীড়া জগতৰ বিভিন্ন খেল আজি আমি ভলিবল কিছুদিন আগত আমি আমাৰ এডুকেশ্যন ক্ষেত্ৰত আমি যিসকল মেট্ৰিক ফেইল কৰিছিল সেইসকলক এটা এনকাৰেজমেণ্ট কৰাৰ বাবে আমি বিভিন্ন অনুষ্ঠান আমি আয়োজন কৰিছোঁ আৰু আজিৰ খেলখন আমি অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণ এইটোৱে আমাৰ